खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 माग दान 1431 मायथाइ एबा 17 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि थाखाय हाथरखिफोरा खोन्थायो दि दिनै नोंथाङा नखरनि मदद मोनगोन। जुदि नोंथांनाव माबाफोर गोनो गोथो एबा जेंना दं, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय ओंखारनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनांगौ। अनलायनायनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा मोजां मोनलायनाय जिउआव नोंथांनि मोजां मोनग्रानिफ्राय मदद मोनगोन आरो मोजां मोनग्राया नोंथांनि जायखिजाया लुबैनायखौ जाफुंहोनायाव हेफाजाब होगोन। खामानि मावथायाव नोंथांनि दिन्थिफुंनाया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे मोजां दिगाव साननो हागोन आरो नोंथाङा रांखान्थियारि बिथिङाव दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि रांखान्थियारि बिथिङाव साना नोंथांनि थाखाय मोजां। दिनै बेबादि जानो हागौ दि नोंथांनि खरसाखौ सोरबा गुबुनआ सुख'गोन। नोंथाङा न'नि गेदेरफोरनिफ्राय मुलाम्फा आरो मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव नोंनि गेजेराव साबसिन गोरोबलायनाय जागोन आरो जुदि नोंथांनि गेजेराव दासिमबो मोजां मोनलायनायखौ फोरमायनाय जायाखै, अब्ला बे जानो हागौ दि दिनै गोसोनि बाथ्रायाबो सालायाव फैगोन। दिनै नोंथाङा लोगोफोर आरो खाथिनि सुबुंफोरजों रंजाथाव बुब्लिफोरखौ बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै मिथुन राशिनि हाथरखिफोरा बुंगासिनो दि नोंथाङा नोंथांनि गोसोखौ सिरि आरो हमथानानै लाखिनानै गावनि सिंनि मोनदांथिफोरखौ बुजिनांगोन। मानोना दिनै गाज्रि मोनदांथिफोरा नोंथांखौ गादबनो लुबैगोन। दिनै नोंथाङा गावनि फंबाय एबा बिनानावनि मददजों रां आर्जिनो हागौ। गोदान मुवाफोरखौ नाजा आरो गावनि साबसिन लोगोनिफ्राय मदद ला। हाथरखिफोरा बुङो दि मोजां मोननाय आरो रमान्सआ दिनै जुलि जानाय जिउआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद आरो अननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। रां थिसननायनि बेलायाव दिनैनि साना कर्क राशि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नाथाय नोंथाङा हाखु-दाखु आरो सोरखौबा थुलुंगा होनायनि सिङाव रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारनाया मोनसे गोजोनथाव मोनदांथि जागोन। नाथाय मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव साना एसे नारसिनथाय जानो हागौ। मोजां मोनग्रानि मुडआ माबा मोनसे जाहोननि थाखाय गाज्रि जानो हागौ। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन आरो नोंथाङा बिसोरनि सोलोंथाय आरो जिउ राहाजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव मदद होनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा गोबां जेंनाफोर आरो गोनो गोथोफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा रागा जोंनाय आरो गोजोन गैयै मोननो हागौ। ग्रहफोर आरो नक्षत्रफोरनि खारनाया दिनै नोंथांनि थाखाय मोजां नङा। बे सानाव नोंथाङा नोंथांनि रांखौ जोबोर सांग्रांथियै लाखिनांगौ आरो साननानै रां बाहायनांगौ। लोगोफोरनि कम्पानिया गोजोननाय मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा सोरनिबा मदद आरो मदद मोनगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा लोगोफोरनि मददनिफ्राय मुलाम्फा मोनगोन।
लोगोफोरा नोंथांखौ जायखिजाया जेंनानिफ्राय उदां जानायाव मदद होगोन। नोंथांनि बुद्धि आरो मिनिनायनि सानथौआ नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा गावनि अनजालुनो गावनि थासारिखौ बुजायनो गोब्राब मोनगोन आरो बेनि थाखाय नोंथाङा गोनो गोथोजों मोगा-मोगि जानांगोन। फालांगियाव जायखिजाया थगायनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथांनि मेगन आरो खोमाखौ खेवना दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। तुला हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि आरो मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि गोसोआ दिनै गथ'नि हानजानि जाफुंसारनायजों खुसि जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो एबा शपिं खालामनो लांनो हायो। नोंनि गेजेराव अनलायनायनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। जायफोरा बादायलु आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दं, बिसोरो दिनै गावनि गोसोखौ सिरि लाखिनानै गावनि फरायनायाव गोसो होनांगोन। मानोना दिनै नोंथांनि गोसोआ माबा मोनसे जाहोननि थाखाय जेंना जानो हागौ। दिनै साख्रिनि फालांगियाव नोंथांनि नाजानाया मोजां फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां। वृश्चिक राशि। दिनै वृश्चिक राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा सावस्रि सांग्रां आरो गोब्राब जानांगोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि जाथावना दं। नोंथांनि थाखाय नोंथांनि सानथौफोर आरो सानस्रिफोरखौ रोखा लाखिनाया मोजां। बेयो नोंथांखौ गोनो गोथो आरो जेंनानिफ्राय रैखा खालामगोन। दिनै नोंथाङा कमिसन, मुलाम्फा बाहागो एबा रयेल्टिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों डार्क रेड। धनु राशि। धनु राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि आखु आरो बिबुंथिखौ सामलायनांगोन। नङाब्ला माखासे खाथिनि सुबुंफोरा नोंथांजों जेंना जानो हागौ। राङारि आयदायाव दिनै नोंथाङा सोलोजों थाबायनांगोन। जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा रां दाहार लादोंब्ला, अब्ला नोंथाङा रांखौ हरफिननो गोनां जानो हागौ। नाथाय दिनै नोंथाङा सोरजिलु आरो आरिमुआरि ओंथिनि थाखाय मुलाम्फा मोननो हायो। नोंथांनि थाखाय रायज्लायनायाव गावनि बेसेनगोसा समखौ ओरैनो गारनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफानि गाब। मकर राशि। मकर राशिनि हाथरखिफोरा बुंगासिनो दि जुदि नोंथाङा दिनै कर्मनि राहा लायो, जुदि नोंथाङा खाफालनि सायाव सोनारो, अब्ला मावनाय खामानियाबो गाज्रि जानो हागौ। नोंथाङा रांनि गोनांथिखौ मोजाङै मिथियो, बेनिखायनो गोसोनि मोनदांथिफोरखौ सामलाय आरो खरसाखौ सामलायनो नाजा। दिनै गुबुननि हाबायाव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां, नङाब्ला जेंना जागोन। फारसेयारि नांजाबनाया नोंथांनि गोसोखौ सिफायनो थाखायल' खामानि मावगोन। बेनिखाय जुदि नोंथाङा फारसेथिं मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दं, अब्ला गावखौ बेनिफ्राय बोखार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै गोसोनि गोहोनि आंखाला नोंथांखौ गोसोआरि आरो गोसोआरि जेंनायाव खोख्लैनो हागौ। बेनिखायनो फोथायथि लाखि। दिनैनि साना बेसादफोरखौ बायनो थाखाय मोनसे मोजां सान, जायनि बेसेना इयुनाव बांनो हागौ। गोलाव समगान्थि रां थिसननाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि न'नि आबहावायाव माखासे मोजां सोलायनाय लाबोनांगोन। दिनै बेयो जानो हागौ दि सोरबा नोंखौ गिबि नुनायाव मोजां मोनो। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि बैसोगोराफोरा दिनै नोंथांनि फारसे अननाय गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरनो धोरोम, खामानि आरो धोरोमारि आयदाफोराव दावगानाय होगोन। दिनै नोंथाङा इसोरनि अननायखौ मोनदांनो हागौ।
रांखान्थियारि आयदाफोराव नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायनांगोन। न'आव दोननाय राङा दिनै हरखाबै खामानियाव फैनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ मदद होगोन आरो हेफाजाब होगोन। नाथाय नोंथाङा मोनदांगोन दि नोंथांनाव नखर एबा नोंथांनि लोगोफोरनि थाखाय सम गैया। गथ'फोर आरो जिउ लोगोरिनि मोनदांथिफोरखौ बुजि आरो बिसोरजों गोजोननाय बुब्लिफोर बारहोनो नाजा। बेयो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।